आरो जाफुंसारनाय बायदि मोनदों मानो होनबा जोङो बेसेबांबा बोसोरनि उनाव बेवहाय गामिनि गासै जोंनि दैदेनगिरिफोर लाइमोनफोर आंबो जिहेतु गामिनि सासे सोद्रोमा बे गामिनि जिहेतु आं जों रायलायलायनानै खेला दुलानि मोनसे परिबेस लाबोफिननांगौ बेखौ जों रायलायनानै जिहेतु बे मेट्सखौ होनाय जादोंमोन खिन्थु जों जि नुबाय खोब मोजां साक्सेस जानाय बायदि जों मोन्दों रायजोनि बहुद अननाय मोन्दों मदद मोन्दों आरो रायजोफ्रा जिबायदि लैहोर लैहोर फैदों मोजां प्लेयार्सफोरबो फैदों ओंखायनो जथेस्थ' साक्सेस जानाय बायदि मोन्दों आरो जोङो बुंनांगोन जारिमिन होननानै बुंनांगोन सोरबा सासे मुंख्लंनि नामाव सोरबा सासे रुंसारिनि मुङाव खेलाखौ होनाय नुदों नाथाय बे गामियाव गासैबो गामिनि जारिमिन होननानै जारिमिनखौ होनना बुंनांगोन मानो होनोब्ला जोंनि गामिया फ्राय 100 बोसोरनिबो बारबाय ओमफ्राय जों मिथिगौ जों लागोआ गोदोआवहाय उदालगुरि टाउननि खोलाहा थानाय मोनसे नामजादा गामिमोन बेसेबांबा बोसोर सिगाङावनो बेवहाय MBBS ओंखारदोंमोन मोजां मोजां BSc पास MSc पास ओंखारदोंमोन गोदो 1968आव बे फोथारावनो बर' थुनलाइ आफादनि मिरुनि कनफारेन्सबो जादोंमोन दा बिदिनो गासैबो दिगाव आखा फाखा साख्रि बाख्रि खेला दुलायावबो बिदिनो गोदोनिफ्रायनो नाम गोनांखा खिन्थु मोनसे समाव जेब्ला जोंनि आन्दलननि सम जाबाय बे समावहाय गामिया खोब गोग्लैसोदोंमोन दा ओंखायनो जोंनि थांखिया बेनो जे गोदोनि जि परिबेस जों बेखौ लाबोफिननांगौ खेला दुलायानो होन फरायनायानो होन गासिबो दिगाव आरो ओंखायनो जों बे खेल जोबनाय लोगो लोगो गामियाव जों खोब मोजां स्टेप लागोन जों बे फिल्डआवनो गामिल' नङा ओनसोलनि रायजोफोरा उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै जों कचिं होगोन फुटबलनिबो कचिं होगोन आरो बेवहाय जोंनि एसे एडुकेटेड सेंग्राफोरखौ बा मेट्रिक पास हायार सेकेन्डारि पास जानाय सेंग्राफोरखौ जोङो जाहाथे साख्रि बाख्रियाव बिथांमोना सांग्रांथि जानो हायो बेनि थाखायबो जोङो आसाम पुलिस पारामिलिटारि बा डिफेन्सआनो होन बेनि दिगावबो जोङो कचिं होनो थाखाय जों बेबस्था लागोन आरो बेवहाय सार जों नैबे समाव जों नुनो मोन्दों माखासे गोबां ओनसोलफ्रावनो जे फुटबलखौ मोनसे गेम हिसाबै बेखौ फाथिनाय जायो खिन्थु बैफोरबादि ओनसोलनिफ्राय दिनैसिम सासेबो गेलेगिरि जाखांनो हायाखै सार बिनि आन्दोआव मा दङ नङा बेवहाय माने जादों बेबायदि माने आं बुंखादों दा मोनसे समाव ओरैबायदि गाज्रि सम थांबाय माने बेबायदि परिबेसानो जोबलांदों जोंनाव ओंखायनो जों बेखौ लाबोफिननो थाखायनो देग्लाय जों मोनसे नैबे इभेन्टनि गेजेरजों एसे जों जोंनि गेजेराव एवारनेस लाबोनानै जोङो बै खामानिखौ जों मावफिननो थाखाय थांखि लादों आरो फुटबल बिथिङावल' ना बेनि आलादा फुटबलनि बादैबो अकल फुटबल नङा गासिबो खेला जों बेवहाय बास्केटबलनि ग्राउन्डबो बानायगोन भलिबलनि ग्राउन्डबो बानायगोन बेफोरबायदि जों आइटेमफोरखौ लानानै जों बेवहाय माने जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ जोङो सुबिदा होनो थाखाय जोङो एबार थांखि लादों आरो गामिनि रुंसारि बिथांमोननि मुङाव जि होनाय देग्लायल' खालायगोन ना बिनि उनाव जों बोसोरे बोसोरे खुंनो थाखाय जों थांखि लादों जागायजेनदों आरो दा नोंथांनिसिम मोनसे सोंथि बे माखासे इयुथ्सफोरा जिथु दा गेलेनायखौ गारनानै लोंनाय जानाय गारि सालायनाय बेफोरबायदियाव मैखोम जानानै दंबाय थायो दा नोंथाङा बैसोरबायदि मा खावलायगोन बिथांमोनखौथ' नाय बयबो दिनै जोंनि गेजेराव समाजारि संगठन दं मा दं बुहुदआ नाजादों होबथादों फैदों बुदों साक्सेस जायाखै दा जों बेखौ साक्सेस जानो थाखायनो जों बेफोरबायदि पदबखौ जों लानो सानदों आरो जाहाथे खेला दुला जाय मानसिया गेलेयो लोगो लोगो गावनि देहानि सायाव अननाया फैयो जाय मानसिया गावनि देहाखौ अनो बे मानसियानो बेबायदि खामानिखौ मावा ओंखायनो खनसे जुदि जों बेखौ जुदि खेलानि फारसे गोसो जानो हायोब्ला बिथांमोना गावखौनो अननाय फैगोन आरो बेजोंनो गावखौ संस्थापन खालामनो थाखाय बिथांमोना नाजागोन आरो ओंखायनो जों बे प्रसेसा इमान थाबै जानाय बुस्थु नङा जों लासै लासै जों बेखौ मावनो थाखाय आखायाव लागोन आरो